खुलुमबाय नागिरिफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खिथा बानानै बरायलायबाय आरोना थफ्ला गोनां मानसि नालाय जेरावखि थाङा फैया थफ्ला लामानिफ्राय दिनै दखानाव मेगि लायनो नागिरदों मर्निं टाइम जाबाय दा 8:30 जाबाय आरोना मेगि जानो नै फिसाजो गेदेरा टिउसन फैबाय टिउसनाव दङ दा ब्लगखौ जागायलायबाय आरोना आलासिफोरबो फैगोन जोंहा दिनै सोर फैगोन दा नुगोन आरोना भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबानो थ' नायलां सनाफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम दुगैस्रां लोबस्रां एसे देलायनानै लाबाय दख'ना गानाबा रायो नालाय ओंखायनो दख'नाखौनो गानबाय थायो आरोना आं दाना साबसक्राइबारफ्रा आंना सोरबा दख'ना गानाबाथाय बखि हरो नालाय ओंखायनो दख'ना गानबाय आरोना नै थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो गिबियावनो बुंनानै लाग्रोखायो आङो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा नायनानै डाटा मोजां मोनदोंबासो आरोना साबसक्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियावनो नटिफिकेसन थांनाय बायदि थ' नायलांदो सनाफोर मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरोना बेनोसै आंनि भिडिअ संनाय खावनाय जानाय लोंनाय आलासिनो मा सङो नायलांदो बेखौनो शेयार खालामलांसै एसे थांनोसै दखानाव थांनानै मेगि लायनानै जाफैग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव संनाय खावनायनि लाहार फाहार खालामसै आरोना फैफिनबाय जोङो दखाननिफ्राय न'आव सान्दुं दुंलायबाय नालाय गरमखौ दा बुंसैलाय आरोना हावनो मेगिखौनो मोनबोआसै बिस्कुटजोंनो लोंनांसिगोन साहाखौ मेगि जानो होन्दोंमोन फिसाजो गैया मेगियानो जोब्बायनो सोरबा लांग'जोब्बाय साहा लोंग्रोनानै लानोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि गोथाव संसै बरनायनो सासेया नै मेथाइ मोनजानायखाय सिरिथार सनाफोर नै साहा लोंखांनानै रेडि खालामनानै लाजोब्बाय आङो नै मस्लाफोरखौबो ग्राइन्डाराव होनानै लाखाबाय मैथाजों सयाबिनजों खुमब्राजों दाउजों ओमफ्रायो बोरमा बेदरजों आलुजों आरोना सनाफोर ओंख्रिया सारायबो जानखाबाय ओरै सासेया गेलेगासिनो उन्दैया नै ओमफ्राय सासेया टिउसन गथ'वाखै गथ' दा बुंसै ओरैबायदि गरम थाब संनानै लानोसै आरोना दानो फैथ'वा आलासिफ्राबो दा टाइमा जाबाय 10ता संनोसै आं आलासि थाबाथाय मावनो रोङा आरोना आलासि गैयियावनो संखानानै लाखानोसै ओमफ्राय दा फैबाथाय रायलायबाय थानोसै आरोना गोखा गोखै गोदै गोबाब रायलायबाय थानोसै सान्दुङाथ' ओरैबायदि ब्ला दुंखाबाय सान्दुंखौबो नांगौ नांनायालाय थाब संग्रोनानै लानोसै सनाफोर बोरमा बेदराव होनो आलु गथा एवनानै लाग्रोबाय नै आंहाथ' आलु गथा होग्रा नेम दं नालाय आंहा बिदि होनोब्लासो मोजां मोनो आरोना खालामनायखौ बाबावोसो गथा बोरमा बेदराव होनायनि एवनानै लानोसै बेखौ आरामनो मोनजासिम ओमफ्राय दा मोननोसैयावल' गारस'नानै होसै नङाबा गेब्लेजोबगोन ना बोरमा बेदरखौथ' गोबाव संनांगौ जायो नालाय नङाबा लाब्रासो जागोन बोरमा आलु लाब्रा ओंखायनो एवगारनानै दोनसै संनायाव मुखुबथार आंहा बोरमा बेदर आलु एवखांबाय नै बोरमा बेदर संबाय ओरै दाउ एवबाय खुमब्राखौ होसनबाय आङो नै दाउआव बेदरखौ आराम एवनानै लाबाय दाउखौ एबार खुमब्रा होसनबाय एवगासिनो दं बोरमा बेदरखौ सासेया नै जालायबाय उन्दुलांबाय सासेया टिउसन गनानै खान्थाल जागासिनो नै बिगैया जाया गारलाजोब्बायसो होनांला मैया बायनानै लाबोनाय खान्थाल मा जालायखो नों जानो हायाना ग्राइन्डाराव होनाय नै हाइजें बानलु गोरान बानलु गोथां सामब्राम गुफुर बाथोनजों नै लागायनानै हिट मोनजाथारदों गोदैथार खान्थालाबो थां बेगरा दोन गरमा बारा जाजानाय नङा गरमथार बोथोर आरो होनबा ओंख्रि खुमब्राया मोनबाय सनाफोरनि आंना खांनोसै जाबायानो मबाइलाव बोरैबा फुरगेव नुदोंहाय मा नांगौ ओंख्रि बिदों ओंख्रि मोनाखैना र' मोनसै र' एसे जबहोबावनानै खांसै ओरै बोरमा बेदराबो गोदौगासिनो खुमब्रा ओंख्रिया मोनगोरबाय सनाफोरनि आंना एसे बिदै दोनबाय आरोना लागायनानै जानो थाखाय आलासिफोर फैगोन जेला बोरैथो गोरान जाहोनो आरोना बोरमा बेदरखौ गोरान खालामसै ओमफ्राय बेखौ एसे बिदै दोनबाय आङो संगासिनो दं नै मोनथ'वाखै
एबार मैथा बाथोन खालामसै सयाबिनजों ओमफ्राय खांख्रिखला आलु एवनोसै बेनोसै दिनैनि ओंख्रिया बोरमा बेदराबो आंना मोनहां अबस्था जाबाय नै माबायदि जाखोथाय मिथिला संलाबायबाय आङो आलुखौबो होबाय आं नै गथा भाजा एवगासिनो एबार मैथा बाथोन नुसै उखुन्दैयानो जेबो नुला नै सासेया सिथिं सिथा गावहासो नाफोरनाय आंना बोरमा बेदराबो मोनबाय आरोना माबायदि जाखो मिथिला आं साखियाखैबो संख्रिबो नायाखै आङो नांनाय बायदि होखादोंमोन आं नांनायनि जख' नांबा नांबायसो नाङाबा नाङासै आरोना जाहैबाय हट गेसाव सोस्लायना दोनसै गुदुं थानायनि गासिबो मोनजोब्बाय आंना बेखौथ' खोन्थाखांबाय बोरमा बेदर ओमफ्राय ओरैथ' खुमब्रा दाउ भाजा ओरै ओंखामाबो मोनबाय ओरै मैथा बाथोनाबो मोनबाय एबार सनाखौ फुथुगोरनानै लानोसै आं गोलोमफ्रुजोब्बाय एबार फिसाजोनिखौ फुथुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आलासिबो फैबाथाय जमा जानोसै आरोना सनाफोर ओंखाम गजोब्बाय सान्दुङा नालाय खिबु गावब्रालायनाय सान्दुं होथारबाय दिनै गरमानो लाजाया कुलार होयै संनायखायसो बारा खस्थ' मोनासै आरोना नङाबा बिराद गरम जायो जोंना ओंखाम संग्राया फुथुगोरनानै लानांगौ गाबगासिनो खिन्थानानै होबा मिन्थिगोन आरोना सोरबा मिन्थियैफ्रा जेनेबा आब' रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेला गावनि आखायाव गैला दा बर्थमानाव दासिमाव आरबि फिल्म प्रडाक्सननि गाहायाव डाइरेक्ट फैखाबाय सार्च खालामबाय नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना टेस्लानिसो फैबाय नै लाइभबो सोलिगासिनो दङ बिसोरो काभार फट'खौबो टेस्लानि दोनबाय आरो मेन प्रफाइलखौबो टेस्लानि दोनदों थ' मालासिमाव रिकभार जायो जों नेनानै थागोन नायगोन जोङो बेसेबांबा भिडिअ आपल'ड खालामबाय नै उन्दुगोन सानबाय आं फुथुनो नागिरबाय हनै दाना मोसाबायसो थाबाय फिसा खालामलाय मा आरो दुखुनांथाव खौरां सनाफोर आब' रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेला हेक जाबाय आरोना सनाफोर दा रिकभार खालामनो ट्राइ खालामगासिनो दं दा हाबफिनगोन ना हाबफिना मानसिफ्राबो दंमारो आरोना मालायनि जौगानायखौ नायनो हाया मानो हाया बेबायदिनो मा होनबावनो आरोना सोर हेक खालायखो बेखौथ' दा मिथिथ'वाखै दा एमजेनि भिडिअ आंबो बावाखै नुनाया दासो आंबो दासो नै मामिखौ फुथुनो नागिरनायाव मबाइलखौ नायनायाव एमजेनि भिडिअआव नुनानैसो ओमफ्राय दा आंबो ससे क्लिप होफानोसै होननानै होफाबाय आरोना सनाफोर गाज्रि दामोन जादो आंना फिसौआ ओंखाम जादों नै हारसिंनो बिमा मोना जाथ'वाखै नोंसोरबो जायाखै जों जाबाय आबैजों जागोरबाय दासो सफैदों 4टायावसो सफैबाय नै आंना फिसौ मोना जाहोगोरबाय फिसौनो ओमफ्राय बिमाजों आंजों एसे नै बाव बिमाया माबा थफ्ला लाबोफादों गरमनि नै सुमना बानलु आलौनानै गैला जाला आलौथारबाय सिनि जादों न सिनि जानोसै बोरमा बेदर जानाया अन्थाव बाथाव नालाय बोरमा बेदरा गोसा जाथारदोंना सिनि जानोसै नै आंना माबानि हांख्राय हरजानाय आलासिफ्रा नै थास' आथिं खादों फैदा लकेल मैगं थास' आथिं खानो नागिरदों थास' आथिं जाखां लोंखां बेरासिलायबायनै जोंहा 5टा बारबाय टाइमा थास' आथिं नागिरदों थास' आथिं मेरला दंथारोना आलासिफ्रा बियो बे आइ बिखुनजोआ देहा गाज्रि नालाय ओंखायनो ओंखाम जानो लिंहरदों ओमफ्रायो बिहामजोबो फैदों आरोना बिहामजोखौबो लिंहरदों नालाय आङो दे खावदो आयौ लाबोदो आबौआ फै खाखादोनो थास' बिबारा खादो थोयोलाय बयहायबो बारसे मैथा होदेरबाय खथ्थ' लाब ना देनां फिसा देरबा खायलाबो नागिरना मोनबावगोनसो नै दे थाब खादो ट्रेना दा मोननाय नङा गोजाननि लामा लाखिया आङो बिसिना जायगा गैया ट्रेना थाब मोननाय नङा आयै थाब खादो बिहामजोखौबो ओंखायनो थाब खानो थिनखाबाय आङो गारि भारा लानानै थांगोन नामा थावबो थाया
दाना नङाबा फैदा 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 नैहाय मासे मोजां गान खनदों आंना बिहामजोआ रायजोफ्रा खोनासंदो नै गोदान गायक सेकेन्ड गायक जाबा जाना जानो बोला जाबा जाना खिनोबा थाव थाव नुबाय बिहावा दा नायनानै मिनिलायसिगोन बियो भिडिअखौ नै बे थास' आथिया नै गोसोम गोसोम जि मोजांखा नै बेहाय बे मोनखायोना लास्टाव मोनखायो है बिदाय लालाय लायसै थांसै नै बिदाय लालाय लायबाय जोंहा नै गोजानथार बिराद मोजां मोजां ड्रेस गानना फैथारदों जोंना आलासिफ्रा दिनै खाथि खाथि नालाय गरमथार ओंखायनो बिदिनो फैबाय माथो खालामनो बिब' बिनानाव सानैजों गरम बोथोरनि ड्रेस गोजां बोथोरनिबो गोलोम बोथोरनिबो नोंना सानैजों लोगो मोनबाथाय नै सिखौनो गारलायलायनो नागिरा बेबो मोजां मोनगारदों